ना जोंथ' इन्दि हिसाबै सरकारखौ होदों जों इन्दि हिसाबै नंगौ जों मोनथाम एलायन्स जोङो एजिपि आरो बिजेपि आरो इउपिपिएल दा टिकेटआथ' बयबो पार्टियानो बिदोंमोन नाथाय जोङो इउपिपिएलनो होनाय जादों दा जोङो हाबगोन रायजो राजाखौ जों अलरेडि जोंनि जायनाखि कार्यकर्ता बिथांमोना मावग्रा गाहाय लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव मावग्रा गेजेर लेभेलाव मावग्रा बिथांमोनखौ जोङो खावलायहरजोबखाबाय जेरैखि जाया जोंहा फैगौ नैबे निर्बासनाव जयन्त बसुमतारीखौ जेरैबाबो 2.5 लाख भटआव देरहासार खालामनांगौ होननानै जोङो खोथाखौ बिथांमोनखौ बुजायहरखाजोब्बाय निस्सय देरहागोन। बिपिएफनि बिजाथिजों माबायदि जुजिगोन? बिपिएफआबो गेलेगोन देरहा नङा फुराना पार्टि हिसाबै बिथांमोनाबो दङ बिथांमोनाबो बिपिएफआबो बिथांमोना गैया नङा दङ फुराना पार्टि हिसाबै थागोन बिसोरबो गेलेगोन देरनाय देरहानायखौ जेलाना रिजाल्ट मोनगोन अब्ला मिथिगोन। दा दिनैनि बेलायाव जों साननानै नुहुरो मोनथाम गाहाम सरकार थानाय सरकारजों इलेक्सन गेलेनानै देरहानायाथ' सम्भब नङा मथा मथि जोंनानो जय जागोन आरोखि जोंनि एनडिए पार्टियानो जय जागोन आरोखि। बर्थमान बिपिएफनि थासारिया माबायदि जिहेतु गोबां एमसिएलएफ्रा बिपिएफनि एमसिएलएफ्रा दा बुंनो थाङोब्लाथ' सिगांनिफ्राय बिराद गाज्रिसिनाव दङ बिपिएफनि थासारिया दाखालिबो बिथां सेन्ट्रेलनिनो इउथनि प्रेसिडेन्ट जय बसुमतारी बिथाङा गारनानै एप्रिलाव जयेन जाहैदों बेफोरखौ नायोब्ला दिनैबो भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्ट बिपिएफनि इउथनि सासे जयनिं जादों दा बिदिखौ नायोब्ला बिसोरनि स्ट्रेंथआ दुलुरनिफ्राय दुरबल जालांदों होननानै आं साननो हायो आरोखि। दिनैहाय जोंनि बिजेपि पार्टिखौ मोजां मोननानै दिनैहाय 100 जानो सासे खम बिथांमोना दिनै जोंजों जयनिं जाफैदों। बे जयनिं जानायनि मादाव दङ जोंहा सेन्ट्रेल इउथनि सासे भाइस प्रेसिडेन्ट अमर बसुमतारी बिथाङाबो जोंजों जयनिं जाफैदों आरो आवगायनि बारग' इउथ बिपिएफ सेन्ट्रेलनि सेक्रेटारि टिफेन सांमा बिथाङाबो गावनि दलखौ लानानै फैदों बिथाङा दा आवगायावबो गार' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरिमोन बिथाङाबो दिनै जोंनि बिजेपिनि आइडिय'लजिखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि मावनायखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा जोंजों जयनिं जाफैदों। थिग बिदिनो जयनिं जानो गोनां गोबां दंबावो नाथाय समनि आंखाल दा जों लाथ'नो हायाखै। दा बिजेपिआव बयबो फैनो गोबां मानसिफ्रा आंजोंबो कन्टेक्टआव दं सम फैयोब्ला जोङो लागोन लानाया माने इलेक्सननि सिगांनो जोङो जेसेबां हागौ एसेबां लानो नाजागासिनो दं। बिथांमोना बुंदों दिनैहाय गावसोर जयनिं जानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जिहेथु जोंनि मानगिरि मदि बिथांनि मावनाय जेनाखि डाइरेक्ट आसनि गोबां बिटिआरनि जेनाखि गियाननि सोरां अन्थाइ बिथांखि सेल्फ हेल्प ग्रुप गोबां आसनि होनायखौ बिथांमोना मोजां मोनदों बेनिफ्राय बेराफारसेथिंनिफ्राय आसामनिफ्राय अरुनदय होदों सेल्फ हेल्प ग्रुपनो थखा होदों सेन्ट्रेलनिफ्राय दिनै पिएमआइ न' होदों फैसा गैयै ओरैनो माइरं मोनजादों रेसन कार्ड न'खरै न'खरै रानना होदों आरो जाय बिथांमोना 4 लाख 5 लाखनि गाहायाव खामायगोन बिथांमोनाबो बेफोरबायदि आसनिखौ मोनगोन होननानै दिनैहाय जोंना मानगुरु नरेन्द्र बिथाङा डिक्लेयार होखाबाय। ओंखायनो बेफोर सुबिदाखौ नुनानै दिनैहाय बयबो फरायनायनि बेलायावनो बुं गोदो मेडिकेल कलेजआ आसामाव मोननैल' दंमोन दा 12टा जाबाय एम्सआ गोदो गंनैल' दंमोन दा 14टा जाहैबाय IIT गोबां जाबाय आरो मोनफा मोनफा डेभेलपमेन्टखौ नुनानै दानि गोरों गोरा मानसिफ्रा दिनैहाय बिजेपिआव जगदान जागासिनो दं। गोरों गोरा मानसिफ्रा जाय साननो गोरों बिसोर बिजेपिआव जगदान जायो मानो होनना बुङोब्ला डेभेलपमेन्टआ जथेस्थ' जादों। 12 बोसोर जेनाखि 500 बोसोरनि सिगां 500 बोसोर जुजिबाय थानानै गोबां मानसिया जेल जादों गोबां मानसिया थैलांदों बुथार जादों राम मन्दिर बानायनो हादों गोदो नाथाय कंग्रेसआ बेखौ मावनानै होआखै 60 बोसोर सासन खालामनायाव बिथांमोना मावनानै होनांगौमोन होआखै 370 आर्टिकेल उथायदों बेखौ कंग्रेसआ माब्लाबा मावनानै होआखै बेखौ 10 बोसोरावनो जोंना मानगिरि मदिया मावनानै होदों नंगौ नङा गोबां गिदिर गिदिर सारा भारतआवनो दा मदिया गोबां जायगायाव हिन्दुफोरनि मन्दिर लुनानै होदों सारा भारतआव माबा प्रिथिबियावनो जेरावखि थाङा मानो प्रिथिबियाव वार्ल्डआव जेरावखि जायगायाव थाङा मानो मदिखौ बयबो सनमान होयो। बिथाङा दिनै जुजिगासिनो दङ 3 नाम्बाराव वार्ल्डआव 3 नाम्बार पजिसनाव लाबोनो अब्ला जोंनि इक'नमिक्सआ बारायगोन थाखा फैसा जोंना बारायगोन बेफोरखौ जोंनि गोरों गोराफ्रा बुजिजोब्बाय दा नंगौना नङा दा बेनिखायनो बयबो दिनैहाय मोजां मोननानै नैबे 100टा जयनिं जाफैदों आरो गोबां जयनिं जाबावनांगौ दङ आरो गोदो कंग्रेसनि दिनाव मामोन 2 लाखबानो टेक्स होनांगौमोन जोङो दा जों 5 लाखसिम टेक्स होनाङा
बेफोरथ' जोंनि रायजो राजानिनो सुबिदा ना PM किसान साफ्रोमबो मानसिया मास मोनथाम 2000 मोनगासिनो दं नोंथांमोना सोंनो हागोन बबे सोंगोन UPSC कचिंनि थाखाय दिनै स्पट 50 उपेन्द्रनाथ स्पट 50 बानायदों गोबां स्टुडेन्टफ्रा दिनैहाय पास जानानै SS अफिसार जादों नङा होमबा IPS जादों सोरबा डक्टर इन्जिनियार जादों नङा होमबा बेफोरबायदि एथ' डेभेलपमेन्ट जासेयावबो जुदि BJP खौ सापर्ट होआबा सोरखौथो होगौमोन दा बे बेलायावनो दा BJP खौ सापर्ट होदों आरोखि नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।